हेल' लोगोफोर गोबावनि उनाव दिनैहाय मोनसे भिडिअ लाना फैदों आरोना गोबाव जाबायमोन आरोना भिडिअ लाबोयैया थ' जों ससियेल मिडियाआवहाय दिनै मोनसे बाथ्राखौ जों गोसारनाय नुदों बिस्वजित दैमारि सार बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों ना बर' ख्रिस्टियानफोरखौ लानानैहा बुंदों आरोना बिथाङा दिनै बिथाङा गावनि खुगाजों माबायदि बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंलांदो ना थ' गोबां मानसियानो धोरोमखौ लानानै गुबुननि धोरोमखौ लानानै बाथ्रा बुङो जायखि गावबा गाव जि धोरोमावनो थाया मानो आरोना गुबुननि धोरोमखौ लानानै खौरां बाथ्राफोरखौ बुङोब्ला बोरैबा खोनायो आरोना जायखि हारियावनो जा ना गुबुन गुबुन गावबा गाव धोरोम जायखौ गाव मोजां मोननानै थादों जायखौ जाय फोथायनानै थाथों आरोना जों गासिखौबो सनमान होलायनांगौ आरोना बिस्वजित दैमारि सारा मा बुंदों नोंथांमोना मोजाङै खोनासं आरो बिनि ओंखारनाय खुगानि रावफ्रा मोजां ना गाज्रि नोंथांमोना साननानै नायदो आरो नायसो थ' बिदिब्ला भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोनानै लादो मा बुंदों बिथाङा बर' মানুহখিনি যে ক'ত থাকিব লাগে সব ঠিক কৰিব লাগে মই আমাৰ খ্ৰীষ্টান মানে ধৰ্মীয় লোকসকলকো কৈছোঁ নিজে ডিচাইড কৰ হুইদাৰ তুমি মাইনৰিটি থাকিবা না শেডিউল ট্ৰাইবছত থাকিবা যদি শেডিউল ট্ৰাইবছত আছে তুমি মাইনৰিটিৰ ফেচিলিটি নল'বা মাইনৰিটি কমিশ্যন নাযাবা মাইনৰিটিৰ গ্ৰাণ্টো ল'ব নালাগে যিহেতু তুমি শেডিউল ট্ৰাইবছ হিচাপে পায় আৰু যদি তুমি মাইনৰিটি গ্ৰাণ্ট বিচাৰে মাইনৰিটি মানে কমিশ্যন যাব পাৰে তেতিয়াহ'লে তুমি আকৌ শেডিউল ট্ৰাইবছৰ সুবিধাটো ল'ব নালাগে এতিয়া হিটোৰ ওপৰত কোৰ্টবিলাকত বিভিন্ন ধৰণৰ শেডিউল কাষ্টৰ ক্ষেত্ৰত বিভিন্ন হাইকোৰ্ট সেইবিলাকত কিবা কিবি ৰায় দি আছে আৰু সেই বিষয়বিলাকত চৰ্চা কৰিছে প্ৰথম কথাটো হ'ল আমি অসমীয়া মানুহে এই বড়োই হওক যিয়ে হওক অসমীয়া বোলেতো আৰু তেনেকুৱা বিশেষ নাই বড়োই হওক যিয়ে হওক নিজৰ জাতিক ভাল পায় না নাপায় নিজৰ সমাজৰ ৰীতি নীতি ভাল পায় না নাপায় গতিকে প্ৰথমটো নিজৰ জাতি ৰীতি নীতি ভাল পাব লাগিব তেতিয়াহে আমি বাহিৰৰ পৰা যিটো আমাৰ ইয়াত ইনফ্লুৱেঞ্চ হৈছে বুজি পালে না আমাৰ মূল খুঁটিৰ পৰা আঁতৰাই লৈ গৈছে তাৰ পৰা আমি নিজকে ৰক্ষা কৰিব পাৰিম গতিকে নিজে ঠিক হ'ব লাগিব সেইকাৰণে ইণ্ডিজিনাছ ট্ৰাইবেল ফেড এণ্ড কালচাৰ এই বিভাগৰ জৰিয়তে আজি সেইটো পৰিকল্পনা লোৱা হৈছে মানুহবিলাকৰ লগত কথা পাতি তেওঁলোকক কি লাগে আচলতে এওঁলোকৰ মতেহে ইণ্ডিজিনাছ ট্ৰাইবেল ফেড এণ্ড কালচাৰৰ পৰা আঁচনিটো তৈয়াৰ কৰি আমি কাম কৰিব লাগিব नोंथांमोना बयबो खोनाबाय जानो हागौ आरोना मा बुंदों बिस्वजित दैमारि सारा दा नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो गोबाङा बुंगोन आरोना धोरोमखौ लानानै बा धोरोमखौ साननानैनो बुंगोन बाथ्राखौ ना गुबुन धोरोम लानानै ख्रिस्टियानफोरखौ बुंगोन आरोना गुबुननि धोरोम लानानै बेखौबो मोनजानो लुबैदों होननानै आरोना बे मोनजानो लुबैनायनि बाथ्रा नङा आरोना आंनि बादियैब्ला नोंथांमोना मा सानो ना मोनजानो लुबैनायनि बाथ्रा नङा जि जायगायाव जाय मानसिया ट्राइबेल बे ट्राइबेलानोसै आरो जे धोरोमखौ लानानै जि जायगायाव माइन'रिटि बे धोरोमा ना माइन'रिटिब्ला बिसोरनो माइन'रिटिखौ होखागोनखा दा बेफोरबादि मोन्थायखौ नुनानैनो गोबां मानसिफ्रा मेगन सानानै बेफोरनि सायाव होख्रावो बाथ्राफोर बुङो आरोना बिसोर आसोल बाथ्राया बे होख्रावनाय बिनि फारसे बाथ्रा दिखांनायफोरा बिसोरो मा नायनो बानानै मेगन सानानै मालायनि मोननायखौ मेगन सानानैसो बेफोरबायदि बाथ्राखौ बुङो आरोना थ' नोंथांमोना आंनि बुंनाया नंगौना नङा साननानै नायदो ना सोरबा सोरनिबा मोन्थायखौ लानानै ना बाजानो लुगैनाया बे मोनजानो बाजानाय बा मेगन सानाय नंगौना नङा ना बेफोर माथ्र'थे मा मोनसे धोरोमखौ लानानै पलिटिक्स आरोना बेफोर धोरोमखौ लानानै मोनसे पलिटिक्स जागासिनो दङ दायो जोबनायथिं बिस्वजित दैमारि सारा मा बुंदों आरोना जोंनि मानसिफ्रा गुबुननि फैनाय धोरोमफोरखौ लानानै जोंनिफ्राय आन्दायलांदों बा गुबुन माबा मोनसे जालांदों बिनि बाथ्रायाव थोंजों ओंखारदों आरोना बयबो मिथिखादों खोनादों जानो हागौ ख्रिस्टानफोरनि सायाव माबादि बिनि खुगानिफ्राय गाज्रि राव ओंखारदों बयबो मिथिखादों आरोना बिस्वजित दैमारि सार नोंथांनि खुगानिफ्राय बेफोरबायदि ओंखारनो समायामोन आरोना दिनै नोंनि खुगानिफ्राय ओंखारदों जों बयबो बुजि मोनदों आरोना साननो गोरोंफ्रा बुजिना मोनदों जानो हागौ बिथाङा ख्रिस्टान धोरोमनि बादि माबायदि गोखा राव बाहायदों दिनै आरोना गोखा राव बाहायदों बिथाङा मोनजानो बादों बिथाङाबो माइन'रिटिखौबो ना शेड्युल ट्राइबेलनिफ्राय बेबायदि मोननै मोनजानायखौ बिबो बादों आरोना दिनैनि दिनाव बा बेखौनो बिनि सायाव ना गुबुननिफ्राय फैनाय धोरोमफोरखौ लानानै गावखौ नागारलांदों आरि ना धोरोमा जाय गोसो बेनो लानो हागोन नाथाय बर' ख्रिस्टियानफ्रा जे धोरोम लादों होननानै ना ख्रिस्टान धोरोम लादों होननानै दिनै बर'नि गाननाय जोमनायखौ गाराखै जानायखौ गाराखै ना
बर'नि दिन्थिनाय हारिमुफोरखौ गाराखै रावबो ना बर' खृष्टानफ्रा BBC होनो आरोना बर' बाप्टिस्ट कनभेनसन जायानोखि दिनै मुलुगाव बर' हारिनि मोसानाय हारिमु दिन्थिफुंनायफोरखौ लानानै गुबुन गुबुन जायगायाव दिन्थिहैगासिनो दङ बोसोरफ्रोमबो ना थाइलेण्डआवनो जा चाइनायावनो जा हंकंआवनो जा फिलिपाइनावनो जा दा गुबुन गुबुन जायगायावनो जा ना इंलेण्डआवनो जा थांगासिनो दिन्थिगासिनो आरोना हारिमुखौ आरो बर' हारिनि रावखौ जारिमिनखौ सोर लिरनायमोन बेफोरबायदि बाथ्राफोरखौबो गोबां मानसिया दिनै ना बावलांबायबो जानो हागौ आरो ना मिथियाबो जानो हागौ गोबाङा सोरनि बिहोमा दङ ना गोबां लिडारफ्रा दिनै बिस्वजित दैमारिया बे बाथ्राखौ बुंदों बेहा जे बेसेबां गुबुन धोरोमनि सायाव साननाया गाज्रि दङ बेखौ दिनै जों मोनदांनो हाबाय आरो ना नङाब्लाथ' जों मोनदांनाय नङाबो जानो हागौमोन आरो ना थ' लोगोफोरा आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै आरो ना धोरोमखौ लानानै बेखौबा बेखौ नायनो बानाया रावनिबो इसोरा रावनिबो धोरोमा फोरोङा आरो ना रावनिबो धोरोमा फोरोङा जेन नों बै उमुक धोरोमनि मानसिखौ मुगै गाज्रि बुं ना बेफोरबायदि रावबो फोरोङा नाथाय संसाराव जे मोजांबो गाज्रिबो दङ नाथाय मानसिया संसाराव मोजां गाज्रिखौ सायख'नानै लानो नांगौ आरो ना जाया गाज्रि बेखौसो जोंनि मानसिफ्रा गोबाङानो संसाराव बासिनानै लायो गाज्रि लामाखौ जाया गाज्रिजों देरहानो लुगैग्रा मानसि बहुद दङ आरो ना मोजांजों देरहानो लुगैग्राया जोबोद खम थ' लोगोफोर भिडिअखौ आं बेसेयावनो फोजोबनोसै सोरबाफोर गोदानै चेनेलाव फैदोंब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामना होनो हागोन आरो ना बाय